BPF दोलो नागारना UPPLआव जयेन बेसे कोटी नङाब्लाबो बेसे कोटीनि बारहावा बारदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना हाटसार ओनसोलाव हाटसार प्राइमारिनि सिङाव गोग्लैनाय 1 नं आइफावली गामिनि गासै 12 जन BPF दोलोखौ मदद खालामबोबाय थानाय सुबुंफोरा दिनै UPPL दोलोआव ओनसोलनि जौगानायखौ हास्थायनानै आखाइ हमफैदों BPF नागारना बेराफारसे आरोबाव रौनिखाता प्राइमारि UPPLआवबो 4 सुबुंफोरा आखाइ हमफैयो UPPL दोलोआव बे जयनिं हाबाफारियाव MLA जयन्त बसुमतारी आरो दोलोनि मावथिफोरा बाहागो लानानै गोसो गोरबोजों बरायो दोलोआव दिनै जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब जोंनि UPPL दोलोनि थाखाय जे हाटिसार प्राइमारि UPPL दोलो बेयाव सिङाव थानाय 1 नं आइफावली गामिनिफ्राय जोंनि गामिनि गावबुराखौ लाफानानै गासै 25 सुबुङा जोंनि नैबे दोलोआव UPPL दोलोआव बिथांमोना जयेन जाफैबाय आरो थांनाय गोलाव सम BPF हान्जाखौ बिथांमोना मदद होबोदोंमोन BPF हान्जानि जानानै गोख्रोङै खामानि मावबोदोंमोन बिथांमोना बिदिनो दिनैहाय बिथांमोना थांनाय 17 बोसोर BPF सरकारनि समाव बिथांमोननि गामिया मा लाब जाखो गासै ओनसोला मा मोनखो मोनदिया आरो दिनैनि दानि बे सरकारा 19-20 दान बे सरकारा रायजो राजाफोरनो मा होगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांमोना मोनथिनानै बिथांमोना दिनै जोंनि दोलोआव हाबफैबाय जोंनि दोलोआ जिथु कुनु थगायनाय गैया जाख्ल'नाय गैया गासैखौबो समानै जौगालांहोनायनि जे बाथ्रा बेखौ बिथांमोना मोजां मोनदों जोंनि दोलोनि सान्थौ सानस्रिखौ मोजां मोनदों आरो नैबे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार बे सोरखारनि समाव दिनैहाय बे ओनसोला सान्थियाव फैबाय बेयाव खुनु दावराव दावसि गैलिया बयबो गाव गावबागावनि साननाय मावनायखौ लांबाय थानो हायो बयबो नैबे ओनसोलाव गावनि बिजनेस बानिज्यखौ लांबाय थानो हादों मोजाङैनो खुनु गिनांगौ गैयाजासे बिथांमोनहा ओंखारनो हादों बे बाथ्राखौनो बिथांमोना गोजोननाय मोनदों आरो बेबायदियैनो दिनै जिथु जौगानायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया लासै लासै दिनैहाय गामि ओनसोल बा नैबे ओनसोलाव जानायखौ नुनानै बिथांमोना BPF दोलोखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव फैबाय आरो जों UPPL दोलोआव जोबोरैनो बिथांमोनखौ बरायबाय आरो बिथांमोना दिनैहाय UPPL दोलोआव थानानै UPPLआव सान्थौ सानस्रिखौ मोजां मोननानै बिथाङा फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन होननानै बुंदों बिथांमोननिया गामिया जोबोद गिदिर गावबुराया बुंदों जे गामिनि गासैबो सुबुंफोरा दिनैहाय नैबे UPPL दोलोआव जोंनि दोलोआव बिथांमोना जयनिं जाफैगोन बे खोथाखौ बुंदों जों बरायदों आरो जोङो जिथु गासैबो हारि माहारिखौ लानानै आवगायलांनो थाखाय जोंनि सरकारा जिथु बाथ्रा बुंदों आरो खामानि मावदों बेखायनो जों मिजिं खालामदों दिनैहाय आरो नैबे BTR ओनसोलाव गुबुन दोलोआ सोरहाबा आरोबाव माबा मोनसे बुंबावनांगौ बे दोलोफोरजों सोरबाया माबा मोनसे थाफाबावनांगौ बिनि खुनु बाथ्रा गैया दिनै सामफ्रामबो खना खनला जायगा जायगा दिनैहाय UPPL दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दं गामि नाङै हाबफैगासिनो दं बे दिनैहाय बिनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे UPPL दोलोआ सान्थौ सानस्रिया मोजां बे दोलोआ रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावदों जाख्ल'नाय गैया सोबख'नाय गैया थगायनाय गैयाजासे खामानि मावदों बेनिखायनो बे दोलोखौ मोजां मोननानै दिनै लैहोर लैहोर फैदों बेखायनो आङो जाय बिथांमोनहा फैबाय आङो UPPL दोलोनि जानानै आं बरायदों आरो UPPL दोलोआ बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव फारफ्रोम बिथिङाव रैखाथि होगोन बिथांमोननि न'खर जौगानायनि फारसे बिथांमोननि गामि जौगानायनि फारसे बिथांमोननि लोंग्रा दै थांनाय गोलाव समाव जों नैबे ओनसोलाव मोनथिदों जे मोनब्रै मोनबाल' बिदि बरिं बसायना होदों जोंनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो दानथामनि गेजेरावनो नैबे ओनसोलाव गासै माने गं 14था बरिं बसायना होदों दिनै बेजों रायजो राजाफ्रा खुसि जादों आरो नैबे ओनसोलाव गोबां माखासे फसंथानफोर फैगासिनो दङ बेफोरजों दिनैहाय बयबो नोजोर होदों जे नंगौ थारैनो UPPL दोलोआ रायजो राजानि जों लोगोआव दंफायो आरो रायजो राजानि जौगानायनि फारसे जेब्लाबो खामानि मावो सान्थौ सानस्रिया जेरैहाय रायजो राजाखौ थाफानानै बयखौबो लोगोआव लानानै दावगालांनायनि बिनि थाखायनो बिथांमोना दिनै ओंखारबोदों आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे लक्षण কিহৰ কাৰণে মানে আমাৰ গাঁৱত মানে কি কয় ৰাস্তা নাই ৰাস্তাৰ কাৰণে আমি কিমানবাৰ কৈ আছোঁ ৰাস্তা দিয়া নাই আৰু আমাক বহুত মনত দুখ লাগিছে আগৰ পৰা আমি কৈ আছোঁ আমাৰ গাঁৱত ৰাস্তা নাই বা কেতিয়াবা আমাৰ ল'ৰা ছোৱালী বেমাৰ হ'লে বা কেতিয়াবা হস্পিটেলত যাবা হ'লে এই
গাড়ী খুন্দা খুন্দি কৰি আনিব লাগে এই ভাবিয়া মানে মই চিন্তা কৰিছোঁ এতিয়াতো আমাৰ যি চৰকাৰ আছে এই চৰকাৰ লগতে থাকিম বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু কাহই মোক হেৰি কি কয় ৰেচপেক্ট দিয়া নাই মই মনত বিৰাট দুখ লাগিছে আমাৰ খোৱা পানী ইমান ডাঙৰ গাঁও আছে খোৱা পানী খালি এটাই মাত্ৰ বৰিং আছে এই বৰিং দি নহয় আমাৰ স্কুলত খোৱা পানী নাই ষ্টুডেণ্টবিলাকক খিচিৰি বনাবৰ কাৰণে এইটো বিৰাট দিগদাৰ আমাৰ এতিয়া এই দলত যোগদান কৰাৰ পিছত কি আশা কৰিছে আপোনালোকে এতিয়া মই কৈছোঁ চৰকাৰক যে আমাৰ খোৱা পানী লাগিব আৰু আমাৰ ৰাস্তা নাই ৰাস্তা লাগিব এই চৰকাৰে কৈছে দিম বুলি কিমানজন যোগদান কৰিছে আপোনালোকে এতিয়া বৰ্তমান আমাৰ ইয়াত 12জনমান হ'ব আৰু আহিব নেকি আৰু কি জানো আহে না নাহে এইটো পিছৰ কথা মই ক'ব নাপাৰোঁ